इलेक्शन कमिशन जे फुरुनि सिमी बाय इलेक्शन खलायजागनानि हनै साकलायखा आफुरनि सिमिनो हास्तिनि नेता रक नि लेलांमा गैरैखा किसाकेनो गथमलायै आचुगै कक चाबलायो बसकांगो बमहायाप्रि रमजाखे बदलनो तैबो गरा खलायमाननो अवान सुकमुंनो तियै बाय इलेक्शन जे सगानो फायो आसुगनो नेता हिनजागनाय रक जानिजार हामजागमानि चाजागमानि तै खाफुरमानि बदलनो गरा खलायना नायो सालकिसा सगांगो काशा मांगपिलि नुकजागमानि CPIM कांग्रेस तै तिप्रामथा उथुमलायै कक चापलाय तंगमानि मांगपिलि हाबां तै तंगनाय बदल BJP नो ताकलायनि बाय इलेक्शनो बाहायके मेचनि मानो अकगनो तयै फिया तिनि तै काशा मांगपिलि नुकजावखा हायनोहाय दनपुर एसेंब्ली कन्स्टिट्युएन्सियो नक नक थांगै डोर टू डोर खलायलायमानि मांगपिलियो नुकजाखा हापां फातार बदलनि तैफां अनिमेश देव बर्मा बिनि लगियो तंका स्वप्ना देव बर्मा ताकलाय 2023 बिसिनि बाय इलेक्शनो तिप्रा मथानो बाताय रजाकलिया फिया बरक तांगै नक नक थांगै आवायमुं आवायतं तै साबनि बागै कक बिरितं अ कक स्राय स्राय अंग्याखु कक्तमा साइमानमा जरातै फिया तिप्रा मथानो बातायमुंगो बाताय रजाकलिया हिंके बरक तांगै नक नक थांना नांखा अ कक ताबुक लोकोरंनि बखा ओ फाइलायजाक अ मांगपिलि नुगै एबा CPIM नो भोट ना बागैदा कक पिरि तंखा एबा कि BJP नो भोट ता रेडी हनै दा कक पिरि तंखा ताबुक जतनि बखाव संमंग कासाजाक।